Hello guys, welcome to Zada Pagla YouTube channel. Adem nोंसोर गासिखौबो नैबे आंनि YouTube channelआव गोसो गोथारै बरायहरनाय थालायबाय माने जानदिया दिनै बिदिखौ मा होनो आरला होनो ना गद्रेज होनो बिदिखौ लायनो नागिरदों आरो ना दतमा बाजाराव ओमफ्राय उनाव दिदोमा खारबाय ओमफ्राय मा बुंनो आदैमोन उफाय गैया बेखौ लायनो नागिरदों लायनानै माने बुस्थु सिदोंग्राबो आंनाव गैयामोन नालाय दा बे सिदोंग्राखौ लायसै जानदाय आदैमोन नायलांबाय थादो बिदिखौ एसे दामि दामि बुस्थु लागोन आं दिनै Luxury बेनो जाना माने गामिया मासे समायना गय खान्थाल सारि सारि खुबसिनि बागान लारि लारि नैबे बायजांजों माबा नांगौनोलै बेनो सेन्देल नांगौनो ओमफ्राय गस्ला नांगौनो बायनानै गैला बायसां उफाय गैया बाय फैदो दाम गोसानिखौ मोना 100 हरै मालिकखौ बायना होफैजोबसां फैदो आदैमोन नायलांबाय थादो फैदो समान समान नायलांबाय था फैसा मेड दा फांगा मेन फैसा आदैमोन नङा लागाव लांबाय नायलांबाय थादो भिडिअखौ दिनैथ' दतमायाव बुधबार बाजार बे बुधबार बाजारावनो जान्था फाग्ला थांनो नागिरदों नायलांबाय दा फैदो जोंबो थांखागोन फैदो गद्रेज फालंफोर लायनां फै हिनजाव लानोसै ना जानथाया लाथ'वा गैया नालाय उफाय गैया आदैमोन नै बुधबार बाजार दतमानि बुधबार बाजार दतमा नै पुलिसफोर दंजोबोलै गिलु बालु आयौ बुधबार बाजार दतमा नै अखादाव जानथायाव अखादाव सफैबाय माने आंनो बिदिखौ नाङा माने सि दोनग्रासो नांगौ आदै दखानि बिदिखौ हा गद्रेजखौ नाङालै थाला मा खालामदों गद्रेजखौलाय आंनो सि दोनग्रासो नांगौना मोजांनो माने बिदि गद्रेजखौ बिदिखौ नाङालै मडेलानो गैया माथो बेयाव ओइ बैयावलाय बिदिखौ नांगौ आरो ना आंनो एक जायना गैया बरिया माल गदा एकदम टिकिट दुखे फाइल मास्रा मिलाय दामालाय सोंलायला आदै दामा Kalah. Ang pamer Cina aja. Ayai jibarasu kumla perpustakaan guys sekali. Wow. Kumla ha? Spek. Kumla ini? Mangga ini ada. Buni semua. Kau lawan apa? Kau lawan ada di mana? Ini last time tak keluar na. Baik. Mana lancar dami kau baik. उनाव जाबाय ओइ दा खथ' जायरे दा दा सथ' दा एयर लागे बेखौबो नांगौमोनलै आदै आंनो माने बिदिखौबो नांगौ आंनो दा खथ' जायरे दा 2200 दा 2200 हा बेखौ नाङालै बेखौ मा सिखौ दोनजायाव उनाव लानोसै औ बिदिखौ माने फार्स्ट टाइम आरो ना माने नैबे फेसबुकनि फैसा मोननायजों बायबाय आदैमोन आं माने बायनांगौ अनेक दंबावो ओमफ्राय बेयाव बायला आं एसे मा होनोमोनलाय मास मोननैसो थानानै डाइरेक्ट सापर्ट ग्रामावसो बायगोन आं माने नैबेखौ नांगौलै सियानो लाइटआनो जायालै नैखौनो लाथायबायलां आदैमोन कालारा मोजां ना मोजां नङा कमेन्ट खालामदो आदैमोन अननानै खम समनिसो माने अखाद गैया नालाय दासो अखाद जाहांदों आदैमोन ओमफ्राय मा बुङो अखादा नै बिदिखौ लांगोन देनां र' सोरनिबा हाबायाव दिदिनि हाबायाव आब' जिमानि हाबायाव नै बिदिखौ गिबरसां आबो जिमानि हाबायाव गिफ्ट हरगोन आं बिदिनो आदैमोन गिफ्ट दा फट' लायगासिनो आं फट' जानांसै वाव आंना बुस्थुआ मा लानो सोलायबाय आदैमोन माने आं नैखौ लायासै उनाव लाफैफिनसै नैखौ माने बिराद बुरजा माने दामजों मिलायासै आरोना बे ओमफ्राय नैखौ लाबाय ओमफ्राय आं देन्जार फसायनानै थाबाय आरोना माने दामा मिलायखाबायमोन बुस्थुआ ओमफ्राय नैखौ लाबाय आं माने नैखौ बरिया आदैमोन नैखौ लाबाय देन्जार साइज मोनदों आरोना आं बोरै बरियानो माने हिनजावनो देनां देलायनो दोनग्रा नांगोन ना आदैमोन माने फसायनायानो आंना मजायानो आलादा जाबाय आरोना बेजों बेखौ लांसै बेखौ सप्तासे थानानै लांफैगोन आं आदैमोन माने आरला गद्रेज बिदिनो बुंफबजोबना खथाखौ न' लुबा नांगौबा बिदिनो बहुद थिग जागोन देनां उन्दुनांगौबा नैबे सिङाव हाबनानै उन्दुनो हाबाय नङा आदैमोन बरियानो माने गोसोआ बिराद मोजां मोनदों आरोना बिदिखौ मोननानै नैबे बरिया साइसखा र' दा देखायगोन आदैमोन जानथानि सम्पति आदैमोन नै
Nari dressing ayna nari mana mulai arna na alna nari glass jantan ini semut saja mana nari dong sampai nari mana mau longpen six pocket nama sampai nari pokla eight pocket nari pokla bibu pokla mana jantan ini semut saja ada mana mana semut itu tuh mana lanci nalai bangrai gue bodoh gila mana anak dok sebenarnya saudara sih ada mana kerja kayak ada pasti mana ini kerja sih kawan dah ada mana bisdo abis sih ma bisdo dong arla ma dong laga naya mal he naya mal he gesi gue kerja nih mana arna semut sih bayar apa nih dia takut jeng malah bayar hagen angna bilu cek target aja begila ayo Malaysia ayo sada beri hum jawab sih sih bayar sada bilang sih Nãy là không phải đó đây mình Chú ơi, bọn thằng đó lại đây mình Bye Mari mungkin sini 6 pocket mana nih Kesa 8 pocket main nama 8 pocket 8 pocket berat Kesa nem merah udah Nogoran jeng nih Wow Nogoran jeng Arla Mana mulai dressing aja nasi, milih berna buria, wow, wow, ibar ya jangan deh, ibar nih, nogoran sih, wow, ayo baca tuh, baca haga baca dah, ayo baca paisa, met tapang gaman paisa.